खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीनि खौरांगिरि मेल। थांनाय 6 अक्ट'बर खालारनिफ्राय 11 अक्ट'बर खालारसिम दुलाराय बर' फरायसा आफादा भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिथांखौ बोख्लायनांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारगासिनो दंमोन। दा बे सोमावसारनाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दोनथ'नाय जाबाय। बिनि सायावनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीया खौरां बिजोङाव बुङो दि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ दोनथ'नाय जाबाय मानोना बिटिसिनि सोरखारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफिस आरो सेक्रेटारि एडुकेसनेल डिपार्टमेन्टनिफ्राय एबसुनो लाइजाम हरदोंमोन आरो बे लाइजामाव मोननै जाहोन दिन्थिनानै सोमावसारनायखौ दोनथ'नो खावलायदों। सेथियाव जादों बिटिसि सोरखारा एबसुजों सावरायनाय आरो नैथियाव जादों फैबाय थानाय 16, 17 आरो 18 अक्ट'बर खालाराव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नाकनि मोनसे हाबाफारिनि जागोन। बेखायनो सोमावसारनायखौ दोनथ'नो थाखाय बिटिसि सोरखारा आर'जलाइजों खावलायहरदों। बिनि लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादाबो सोमावसारनायखौ फैगौ 18 अक्ट'बर खालारसिम दोनथ'नाय जाबाय होनना फोरमायो। लोगोसे गोनां जानाय बादि जेबो मोजां फिथाइ थायाब्ला फैगौ 19 अक्ट'बर खालारनिफ्राय फिन एबसुआ सोमावसारनाय हाबाफारिखौ लाफिनगोन होनना बुङो बिथां खनिन्द्र बसुमतारीया। इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहानि गोदान खौरां। दिनैसिम खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला फिलिस्तिननि हामासआ इजराइल हादोरखौ 5,000निख्रुइबो बांसिन रकेट गावहरनायजों सा 900सो इजराइल हादोरनि थागिबिफोरजों लोगोसे आर्मिफोरा थैबाय आरो सा 400सो सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बेनि अनगायैबो हामास उदखारि आफादफोरा इजराइलनि सिङाव हाबफैनानै सा 163 इजराइलनि थागिबिफोरजों लोगोसे सा 23 इजराइलनि आर्मिफोरखौबो खावनानै लानानै थांदों होनना मिन्थिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बिनि फिनजाथाय महरै इजराइल हादोराबो गाजा पाट्टी होननाय जायगायाव एयार स्ट्राइक खालामनानै फिलिस्तिन हादोरनि गासै 1,500 थागिबिफोरखौ फोथैबाय होनना खौराङाव मोन्दों। बिनि मादावनो सा 343फोरखौ उन्दै गथ' आरो सा 205खौ आइजोफोर होननानै मिन्थिनो मोन्दों आरो सा 4,000सो सुबुंखौ जोखोम जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। आरो बेजों लोगोसे जथाय हादर आमेरिकायावबो दावहायाव इजराइल हादोरखौ मदद खालामनो B-22 बम्बाराव गोबां गिथावना हाथियारफोरखौ इजराइल हादोरनो हरदों होननानै मिन्थिनो मोन्दों। दा इजराइल हादोरा गासै सा 3 लाख आर्मिफोरखौ दावहा नांनो थाखाय बर्डाराव दैथायहरनायखौबो नुनो मोननाय जादों। मैयानि सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा क'क्राझारनि सिङाव थानाय ग्रीन फोथाराव अरुणोदय 2.0 बिथांखिखौ बेखेवनानै गोदान अरुणोदय मोनगिरि बिथांमोननो फोरमानलाइखौ गथायना होबाय। बे 2.0 अरुणोदय बिथांखिनि दारै आसामनि गासै सा 7 लाख गोदान आइजोफोरा 1,250 रांखौ मोननो हासिगोन। बिथां गिबि मन्थ्रिया मैयायो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरखौ खावलायदों दि नोंथांमोना अरुणोदय आसनिनि सोरखारि साख्रि गथ' गथायफोरा साइकेल, स्कुटि आरो बन्धन बेंकनि माइक्र' फाइनान्स लनफोरखौ रेहाय मोननो थाखाय ट्रेक्टर नङाब्ला कदम बिबाराव भट होबाय था होननानै बिथाङा रायजोफोरखौ खावलायदों। बिनि अनगायैबो माइक्र' फाइनान्सनि 25,000, 50,000 आरो 75,000 लन लानायफोरखौबो साननैसोनि गेजेरावनो बेंकफोरनि आसाम सोरखारा सुख'नानै होजोबसिगोन होननानै बुंदों। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि सायावबो बुङो दि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि खामानि मावनायफोरखौ बिथाङाबो मोजां मोनाखै। बिटिआर हालामनि रायजो राजा आरो फरायसाफोराबो मोजां मोनाखै। लाइस्राम लादु सिंहनि आखायाव थानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जोबोद गाज्रि थासारियाव फैबाय आरो बिथाङा लादु सिंहखौ भाइस चेन्सेलरनि बिबानखौ एंगारना थांनोबो खावलायदोंमोन। नाथाय मा साननानै लादु सिंहआ बिबान
बिबानखौ एंगाराब्लानो खामानि मावगासिनो दं बिथाङासो मिथिसिगोन होननानै बुङो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि भाइस चेन्सेलर बिथाङा एसेबो लाजियाब्लानो खामानिखौ मावबाय थादों। बेखायनो थाबैनो आयेननि दारै माबोरै बिथांखौ बिदाय होनो हायो बेखौ नायगासिनो दं होननानै बुंदों बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेनिफ्राय रोखा जायोदि थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ भाइस चेन्सेलर मासिनिफ्राय होखारहरजासिगोन आरो जाख्ल'नायनि दायआव हमजानोबो हागौ। बेनि अनगायैबो मैयानि सानावनो बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि बललामगुरियाव गोदानै लुफुंजानाय ITI खौबो बेखेवनानै होयो। गौहाटी नोगोरनि जालुकबारिनिफ्राय आसाम पुलिसआ सासे नंखाय रां बानायग्रा सुबुंखौ हमनो हादों। नंखाय रां फालांगि खालामना हमजानाय सुबुंनि मुङानो जादों मफिदुल इस्लाम। मफिदुल इस्लामआ लखिमपुर जिल्लानि थागिबि। बिथांखौ जालुकबारि पुलिस बिफाना 2,16,000 रां 500 रांजों लोगोसे नंखाय रां बानायग्रा मेसिन गंसेबो हमनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला मफिदुल इस्लामआ सिगांनिफ्रायनो बेफोरबादि खामानियाव लोब्बा दं। थांनाय मैयानि सानाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनि मोनसे भाइराल भिडिअ नुनो मोननाय जादों। भिडिअआव नुनो मोननाय बादिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सासे देहा बेंगिरिया बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ एसे आखाइजों नारखोनानै सनमान गैयि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखौ लानानैनो खौरां बिजोङाव गोबां सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि 6 सिडिउलनि गाहायखौ बेबायदि खालामनाया बेसेबां गनायजाथाव? मैयानि सानाव उदालगुरि जिल्लानि राजीव गान्धी मिनि स्टेडियाम मनपुराव रोजा रोजा आइजोफोरनि नुजाथिनाय हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो VCDC केन्द्रनिफ्राय रोजा रोजा आइजोफोरा अरुणोदय 2.0 आसनिनि फोरमानलाइ होनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे अरुणोदय 2.0 नि फोरमान बिलाइखौ गथायना होयो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रेनुस पेगु बिथाङा। मैयानि बे हाबाफारियावनो बिथांजों लोगोसे बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथां आरो उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिथाङाबो बाहागो लायो। बे अरुणोदय आसनिनि 1,250 रांनि फोरमानलाइखौ मोननानै गोबां गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आइजोफोरा। बे हाबाफारियावनो बिथाङा बाहागो लानानै टेट आनजाद खुंनायनि सायाव बुङो दि आसामाव ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि थाखाय टेट आनजाद जानाय नंलिया। बिसोरनि थाखाय आलादा डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जागोन, नाथाय LP आरो UPनि थाखाय टेट आनजादा सिगांनि बादिनो जाबाय थागोन होनना रोखा खालामो। जरहाटआव मोनसे गिथावना जाथाय जादों। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय लिसुबारि होननाय जायगायाव सासे डिम्पल गगৈ मुंनि सुबुङा साननि समावनो सासे सुबुंखौ गुलि गावनानै गालाङो। गुलि नांजानानै जोखोम जानाय सुबुंखौ बसन्त दास होननानै मिन्थिनो हादों। ड्राग्सनि फालांगिनि बेलायाव बे जाथाया जादों होनना सन्देह खालामनाय जादों, मानोना बिनि सिगांबो बिथांखौ ड्राग्स फालांगिनि बेलायावनो खेबथाम जरहाटनि पुलिस बिफाना हमखादोंमोन होननानै बुंदों। दा बिथांखौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल हस्पिटालाव लांनाय जाबाय। गुबुन फारसेथिं गुलि गावग्रा डिम्पल गगैखौ लिसुबारि पुलिस बिफाना खानो हाबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। मैयानि थांनाय सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव फैनानै चिरां आरो क'क्राझार जिल्लानि थाखाय जौगानायनि मोनसे गिदिर सोरांनि लामा बिटिआरनि थाखाय बिथांखिनि दारै गासै 470 करोड़नि अनसुंथाइनि हाबाफारि बेखेवनानै होलाङो। बेफोरनि मादाव सेथियाव 64 करोड़नि कचिक'त्रानिफ्राय बासुगाव आरो बासुगावनिफ्राय तेलगुरि थांनाय लामायाव रेलवे अभारब्रिज बेखेवनानै होयो। नैथियाव 11 करोड़नि बिजनीनिफ्राय कुलुंकुक थांनाय लामायाव RCC दालां गंसे बेखेवना होयो कुलुंकुक दैमानि सायाव। थामथियाव 4 करोड़नि गंसे RCC दालां बानायनानै बेखेवनानै होयो जाय बिष्णुपुर हाथाइनिफ्राय सिकाजार थांनाय सिका दैमानि सायाव। ब्रैथियाव 11 करोड़नि बिजनी पानबारिनिफ्राय गेरुकाबारि थांनाय लामाखौ फोसाबनायनि मुङाव। बाथियाव 3 करोड़नि स्किल ट्रेनिं सेन्टारखौ बेखेवनानै होयो। दथियाव चापागुरिनिफ्राय आमटेका थांनाय लामाखौ फोसाबनो थाखाय 205 करोड़नि अन्थाइ खाम्फा गायसनो। स्निथियाव जल जीवन मिशननि दारै 132 करोड़जों लोगोसे काजलगावआव 40 करोड़नि मोनसे स्टेडियामनि अन्थाइ खाम्फा गायसनो बिथां गिबि मन्थ्रिया।
थांनाय मंगलबार खालार खालिनि मोनाबिलियाव आसाम पुलिस बिफाननि एन्टि ड्राग्स नायबिजिरग्रा आफादा गोख्रोङै सिग्रोमनानै गुवाहाटीआव सानै गान्जा फालांगि हमनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सानै गान्जा फालांगिरिफोरा गंसे थाव रोगाग्रा ट्राक गारिनि सिङाव गासै 2640 केजिनि गान्जाखौ 134 पेकेटआव सोनानै सिखावै गुवाहाटी फारसे साखाथिनि रायजो मेघालयनिफ्राय लाबोदोंमोन। बेयावनो आसाम पुलिस बिफाननि एन्टि ड्राग हान्जानि नायबिजिरनायाव ट्राक ड्राइभारजों लोगोसे सासे सुबुंखौबो हमनो हायो। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।